आं नोंखौ मोजां मोनबाय। सरि आं नोंखौ मोजां मोनबाय। सरि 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 आं नोंखौ मोजां मोनबाय। सरि आं नोंखौ मोजां मोनबाय। सरि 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 नों आंखौ गाज्रि दामोन। नों आंखौ दुखु दामोन। नों आंखौ गाज्रि दामोन। नों आंखौ दुखु दामोन। परिबारला आंनि गोरबोनिफ्राय बावनो हायै जाबाय। सरि सरि आं नोंखौ मोजां मोनबाय। सरि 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 नों आंखौ नंखाय दासान। नों आंखौ जिउनि सान। नों आंखौ नंखाय दासान। नों आंखौ जिउनि सान। परिबारला गोसो गोरबोनिफ्राय नागार हायै जाबाय। सरि सरि आं नोंखौ मोजां मोनबाय। सरि आं नोंखौ मोजां मोनबाय। सरि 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 आं नोंखौ मोजां मोनबाय। सरि आं नोंखौ मोजां मोनबाय। सरि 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 सरि